बे जाबाय आंनि फंबाय BPF आव बिराद खस्थ' खालामग्रानो ओमफ्राय नै दा BPF नि कास्टम बिक्रम सोरनोबा फैसा हैलायथियो दा बेमारिफोरनो फैसा हैलायथियो दा बे जाहैबाय बे आंनि फंबाय माने ओरैबायदि बर' हारिनि आङो सिगाङाव मोनसे इन्ट्र' भिडिअ होनानै फैनाय जाहैबाय आरो थाम्बनेइलाव नोंथांमोना नायनानै फैखादों जे थारैनो मा जामारदों BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बेखौ रायज्लायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव भिडिअ क्लिप नायगोन। चिरां जिल्लायावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों। चिरां जिल्लानि रानिखाता बुरपारावहाय बुरपार होननाय गामियावहाय उथ्रिसार बाथौ मन्दिरावहाय खाला गुन्द्रा मोननाय जादों आरो बे खाला गुन्द्राखौ जायोब्ला नोंथांनाव गोबां रोखोमनि मोदोमनि सानाय सुनायफ्रा गासिबो खारजोबगोन। आखाइ आथिं बुनाय, बिखा आलौनाय, थाइरडनो, जन्दिसनो नानानथा रोखोमनि बेरामखौ नोंथाङा फाहामनो हागोन आरोखि। स' नोंथांमोना बे बेरामखौ फाहामनो थाखाय आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बाराव जगाजग खालामबानो जाबाय आरो बेवहाय नोंथांमोना बे खाला गुन्द्राखौ लायनो थांनायाव खालि नोंथाङा गय फाथै दुहुब लांफानांगोन, थाव गोथां एसे लांफानांगोन आरो लोगोसे मुलिखौ लाबोफानो थाखाय बथल लांफानांगोन आरो बे मुलिनि बेसेबां दाम लागोन बेबायदि नङा, नोंथाङा दया धर्मसो होबोनांगोन। मुलिखौ लाबोनायनि मुङाव नोङो दया धर्म नों जा होबोयो नों बेखौनो होबोनांगोन, बेवहाय खुनु डिमान्ड जेबो गैया। स' गतिके नोंथांमोना जुदि बेफोरबायदि बेराम फाहामनो लुगैदोंबा चिराङावनि रानिखातानि बुरपार गामियाव थानाय उथ्रिसार बाथौ मन्दिराव थांनानै जगाजग खालामनानै नोंथाङा बे खाला गुन्द्राखौ लाबोनानै जाफैनानै गावनि देहानि बायदि रोखोमनि सानाय सुनाय बुनाय माने बेरामखौहाय फाहामना लाफैबानो जाबाय। फाइनालि नुबाय नङा होमबा रायजो जानोमोन। बाथ्राया जाहैबाय माबोरै आं बेखौनो बुंनोसै। दिनै गोबां सुबुंफ्रानो दिनै माने मा होनना बुङो बिदिखौहाय उबुजुग ना मा होनना बुङो बेबायदि मोनसे जुक्ति होगासिनो दं जे थारैनो BPF पलिटिकेल हान्जाया फेलें जामारदों नामा। आं नुबाय जोंहा अफ्रि ब्रादाराबो बुंनाय आरो जों नुदोंखि मा होननानै बुङो बिथाङा आं थाम्बनेइलावबो होखादों बिथांमोना दिनै बुंगासिनो दङ आरो गोबां दैदेनगिरिफोर दिनै बुंबाय आरो गोबां माखासे BPF नि वार्कारफोर सोरबा लोमजानानै दं, सोरबा माबा मोनसे बेरामजों भुगिनानै दं, खिन्थु बेखौ दिनैसिमबो BPF नि दैदेनगिरिफ्रा सहाय हैयाखै होननाय बाथ्राखौ खोनाबाय थादों आरो जों नुबाय थादों ससियेल मिडियायाव। दा बिनि सायावनो आं रायलायगोन A to Z। देख राजखान्थिया सोरबा BPF आरो सोरबा UPPL नङा। स' बिनिखायनो आङो राजखान्थियाव प्रेक्टिकेल ओंखारनाय हुदाखौ आं बै समावनो गारखादों। आङो दा मरेलिसो भट होयो, मरेलि सापर्ट खालामनानैसो आं मरेलि भटखौ होनाय जायो। सिदा खोथा। आरो नैबे मोनसे खोथाखौ गोसोआव लानानै मोजां, दिनै सोरबा राजखान्थियाव जेब्लानाखि इलेक्सन सफैबाय जेरै सोमदोन बरगयारि होननाय बायदि जोङो अखा हानाय समावल' जों साथाखौ हमो नङा होमबा। अखाया जुदि नागारोबा जेरै गोजां बोथोर सफैबा मेसें बोथोर सफैबा जों साथाखौ हमा, नाथाय फिन अखा हायोबा जों साथा हमफिनगोन। दा थिग बिदिनो जोंनो मानसिखौ पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा नांगौ समावल' मानसिखौ बाहायो नामा, नांगौ समावल' मानसिखौ बाहायनानै मानसिखौ फुस्लायनानै मानसिखौ गोदै गोदै होननानै राजनितिखौ सोयो नामा एबा पार्टियाव आर'नाइ गानहोयो नामा बा पार्टिनि माफाखौ गानहोयो नामा, बे सोंथिया दिनै बयनावबो सिखारदों। बहुद दिनै BPF नि दैदेनगिरिफ्रा माने अभियोग होगासिनो दं जे BPF दिनै नांगौ समाव दिनै हाथियार बायदि बाहायनानै अस्त्र बायदि बाहायनानै खामानि मावनानै देरहाबोबाय, नाथाय जोंखौ पात्ता होआखिसै, जोंखौ नायसनाखिसै। देट मिन्स मा बुजिनो हायो जोङो, बिथांमोननो BPF राजखान्थि हान्जाया माने हयथ' स्किम हराखै नङा होमबा, माबा मोनसे अनसुंथाइनि बिहैनो थांब्लाबो हराखै। बे सेम जाथायानो बे सेम बाथ्रायानो UPPL समावबो जादोंमोन। UPPL समावबो जायफोरनाखि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा जायफोर हारकर दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो बेफोरबायदिनो अबस्था जादोंमोन दै। ओंखायनो आं बुंदों दिनै मोननैबो राजखान्थि हान्जाखौ, मानोना थांनाय बै समथ' गोलाव 17 बोसोराव गोबां माखासे BPF नि बिरोधि जानानै थाबोदोंमोन, ओमफ्राय PCDR निफ्राय UPPL जानानै फैदों। दा बे समाव गोबां माखासे PCDR खालामनाय UPPL खालामनाय दैदेनगिरिफ्राबो माने
सरकार मोनगोनब्ला जाग्रो जाया मानो बा इउपिपिएलआ सरकार दानायनि उनाव बिथांमोना स्किमफोरखौ मोनफुंनायनि खाबुखौ मोनाखै मानो बिथांमोना पार्सेन्ट होनो हायाखै नङा होमबा पार्सेन्टआ नोङो 7% ला 8% ला 10% ला बिनि सायाव बुंनांगौ गैया आरो दिनै पार्सेन्ट लानायनि बाथ्राखौ लानानै सोरबा इउपिपिएलखौ दसिनाय सोरबा बिपिएफखौ दसिनाय बियो जुक्ति नङा बियो उजुक्तिसो मानो दिनै इउपिपिएलनि समावबो इउपिपिएलआबो पार्सेन्टखौ लानानैसो स्किमखौ होखादों आरो दाबो बिपिएफआ पार्सेन्ट लानानैसो स्किमखौ होखादों नङा होमबा आङो मैया बिटिसि अफिसाव थांदोंमोन मोनसे खामानि लानानै आं बावहाय नुदों बावहाय वाटार रिसार्चनि माखासे स्किमफोर ओंखारदों जायफोरनाखि पार्सेन्टआ होबाय बिथांमोना ओंखारबाय न' डाउट गोबां फ्राय गासिबो पार्सेन्ट होखादों नाथाय पार्सेन्ट होनायनि उनावबो माखासेफ्रा फैयाखै आरो बाहाय बिथांमोना दुखु मोननाय प्रकास खालामदों जोंबो पार्सेन्ट होदोंमोन जोंना मानो मोनाखै जोंना मानो फैयाखै नङा होमबा आंबो 8% होदोंमोन नाथाय आं मानो मोनाखै बेबायदि माखासे बाथ्राफ्रा फैलायदों आरोखि जानो हागौ बिथांमोना बाहाय जायफोरनाखि इलेक्सनावहाय फैसा थैसा गारबाय इलेक्सनाव जायफोरनाखि फैसा हरथ'दों हयथ' न' डाउट बिथांमोना निश्चय स्किमखौ होग्रोदोंबो जानो हागौ आरोखि आंनि मोन्दांथि दे खिन्थु सोरबाया माने पार्सेन्ट होदोंब्लाबो बिथाङा दिनै नामा फैजायाखिसै दुखुआथ' मोनखागोन मानो मोना जानो फैसा होनानै जुदि स्किमा मोनाबा बे आरो बाथ्राया ओमफ्राय न' डाउट बिथांमोना आरो एडिसनेल लिस्ट ओंखारबावोबा बाहाय मोनगोन दा एडिसनेल नेनांगौआबोथ' गोरलै बाथ्रा नङा होमबा हयथ' सोरबा फैसा रिन लानानैसो होदोंमोन सोरबा न' डाउट सोरनावबा लाथ'दों नङा होमबा बिदिजोंसो बिथांमोना निस्सय पार्सेन्टखौ होनाय जादोंमोन दा बेनिखायनो आं बेखौनो मोनसे आं बुंगोन पार्टिनि दैदेनगिरिफ्रा ओंखायनो बिराद थाल लानांगौ जोङो मानसिखौ इलेक्सन मुहुर्त समावल' जोङो फुरा हाइ हेल' होननानै जों खबर लायो इलेक्सननि समावथ' हाइ हेल' नों फन हरबानो रिसिभ खालामगोन नों माबा मोनसे जाबानो नोंखौ डाइरेक्ट इनिसिएटिभ लागोन नाथाय जेब्ला इलेक्सना बारलांबाय बे बारलांखांनायनि उनावबो नोंथांमोना दा दिनै नोंसोरखौ खुनु माने खबरखौ लायाखिसै नङा होमबा बा नोंथांमोननि मुङाव स्किम मोनसेबो होनाय जायाखिसै बा नोंथांमोननि बुंनायखौ बै दैदेनगिरिफ्रा गनायाखिसै ओंखायनो आं बुंगोन राजनितिकआव जुदि मोजां पर्टफलिय' मोननोबा मोजां रेसपन्स मोननोब्ला नोङो मोजां लिडार जानो सोलों एबा मोजां लिडार जानो नाजा आरो नों लिडार जायोबाबो फुरा बै इएमफोरजों एमसिएलएफोरजों फुरा क्ल'सलि खामानि मावनो नाजा अब्ला नोंथांमोनहा स्किमबो मोनगोन गासिबो मोनजोबगोन दै बाहाय आं पार्टिनि नाम लाया सोरबा इउपिपिएलआबो होन बिपिएफआनो होन जाय इएमजों जाय एमसिएलएजों बा सोरबा गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरजों क्ल'सलि सिथाबनानै नोङो राजनितियाव खामानि मावबाय थानो हागोन ना सिनायजागोन ना फुरा नोंखौ एकदम अपेनलि सिनायगोन लोगोब्रै थागोन ना अब्ला नों स्किमखौ मोननोबो हागौ आरो नोंहा बिराद सुबिदाफोर मोनगोन आरो एज फर एग्जाम्पल हिसाबै जों गोबां होनो हायो दा जेनेबा बिपिएफआव सोर सिनियरमोन सोर मस्ट सिनियरमोन सोर मस्ट जुनियरमोन नो डाउट दिनै बिपिएफआवहाय सोरबा मस्ट सिनियराबो दिनै खुनु प्रायरिटि मोनाखै पार्टियाव हयथ' बिहा माखासे मोजां पलिटिकेल एवारनेस होनो रोङा पलिटिकेल केम्पेइन खालामनो रोङाखै ओंखायनो बियो मोजां माने सुजुग सुबिदाफोरखौ प्लेटफर्मखौ मोनाखै पार्टियाव नाथाय सोरबा जुनियर दिनै जुनियर बिथाङा बिपिएफआव जुनियरमोन नाथाय बियो मोजां माने केम्पेइन खालामनो रोङो एवारनेस प्रग्राम खालामनो रोङो बा पार्टि लेभेलाव बियो बिराद गोबां मेसेज गानो हाबाय गाबोबाय नङा होमबा पाब्लिक स्पिच होबोबाय दा बेफोरबायदि मानसिया दिनै फेमास जाबाय आरो बेफोरबायदि दा जों पार्टि लेभेलाव जायोबा जों बिदि जानांगौ जे मेल मिटिङाव जों स्पिच होनो हानाय जानांगौ पाब्लिकफोरखौ बुजायनो हानाय जानांगौ दा नोङो पाब्लिकफोरखौबो स्पिच होनो रोङा माबा मोनसे खालामनो रोङा नों खालि गारि उनल' खारफालांबाय थायो लिडारफोरजों ओमफ्राय फंसे फंनै ओरैनो रायलायो नङा होमबा न' डाउट नों प्राइमारियाव बिराद खस्थ' खालामो खिन्थु नोंनि बिहोमाया पार्टि लेभेलाव नों मा मावदों मा मावाखै बेखौ पार्टिनि दैदेनगिरिफ्रा माखासेफ्रा मिथिया दा नोङो जुदि सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोरजों नों सिनायजानो हायाब्ला बा हाग्रामा सादों बा सोरबा प्रमद सादों बा बिभिन्न जाय गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरजों जाय सिनायजानो हागोन बेहासो ओंखाम दं आरो जायहा मोजां सिनायजानो हाया बेहा ओंखाम गैया बाव जेखि सोरबा पार्टिखौ दुसिनाङा नों सोरबा बिपिएफबो जा सोरबा इउपिपिएल जाया मानो मिथिबाय दा मानोना बिनि प्रुफफ्रा जोंनावबो दं नालाय ओंखायनो आं बुंदों आरोखि दा गमामायैनो अब्ला दानि जों बिथांमोननि कमेन्टफोरखौ नायोबा जों बुंनो हाबाय कि बिपिएफआ फेलर जाबाय नङा होमबा गावसोरनि वार्कारफोरखौ दिनै माने जे खोथा होदोंमोन बे खोथा होनायखौ फुलफिलमेन्ट खालामनो हायाखिसै नङा होमबा दा बे
बाथ्रा ओंखायनो दिनै बिथांमोना दिनै दुखु प्रकास खालामदों ओंखायनो दिनै अफ्रि बिथाङाबो बुंदों आरो सोमदोन बिथाङाबो बुंदों आरो गोबां माखासे मानसिफ्राबो दिनै बुंगासिनो दङ थारैनो बिपिएफआ मारै दैदेननो नागिरबावदों माथो जोंखौ नायसनथारला मा खालामनो नागिरखो अनेक खोथा खिन्थु आं ओरैबायदि फिलिं खालामदों आरो ना बिथांमोना जे स्किमखौ बिथांमोननो होग्रोदों जायफोर पार्टियाव सिगाङाव बिथांमोना जेनेबा एसे एनै एमाउन्टफोर शेयार खालामबाय फैसा हरथ'लायबाय बा फैसा गारथ'नाय इलेक्सन समाव हयथ' बिथांमोना फार्स्ट प्रायरिटि हिसाबै होग्रोदों बायदि आं सानदों आरोखि न' डाउट नोंथांमोना मोजाङै रायज्लायनानै लालाय पार्टि लेभेलाव ओंखायनो पार्टि लेभेलाव थायोबा नोंथांमोना आं बेखौनो बुंखाबाय मोजां केम्पेइन खालामनो हानाय जानांगोन माने नोङो स्पिच होनो रोंनाय जानांगोन ओरै गुबुन गुबुन माखासे डिस्ट्रिक्टफ्राव नों थांनानै बाथ्रा बुंनो हानाय जानांगोन अब्लानो नोंखौ गासिबो लिडारफ्रा मोनथिजोब्बाय नालाय अब्ला नोंनि थाखाय स्किमा अलरेडि थाखाबाय आरोखि बे बाथ्राया